लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनायजों लोगोसे राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जायाव रायजो राजाफोरखौ गोसो बोहोनो नाजानाया बांसिननायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो सनिबारखालि मोनाबिलियाव बिपिएफनि दैदेनगिरि समाज सिबियारि जिसया सुमफ्रामारिनि न'आव माखासे लाइमोनफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गोदानै भटार लिस्टआव हाबनाय लाइमोनफोरा बिपिएफ हान्जायाव हाबनायखौ बिपिएफनि दैदेनगिरि समाज सिबियारि जिसया सुमफ्रामारि बिथाङा बरायनानै लायो। गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जायाव गोदानै हाबनाय लाइमोन आरो जिसया सुमफ्रामारिया खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, मानो होननानै बुङोब्ला जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै मोनसे सिन्था खालामनानै बा जोंनि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ नुनानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जानो फैदों। आरो निस्सय बिथांमोननि थ्रुयै जोंहा गोबां मिजिं दङ बा मोनसे आसा दङ, बिथांमोना थांनानैहाय जोंनि थाखाय मोजां खामानि मावहैगोन। आरो बिथांमोना गावसोरनो बुंबाय जे जोङो मानि थाखाय फैदों आरो मा समायसा लानानै फैदों, बेखौ बिथांमोना दा मिडियानि गेजेरजों फोरमायगोन आरो रायजो राजानो फोरमायगोन। दिनै जोंहा बेयाव मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो, जोंनि बेयावल' नङा, गोबां जायगायाव दिनै बिटिआर बा बिटिसिआव दिनै जोंनि माखासे स्टुडेन्ट लाइफ, स्टुडेन्टआव थानाय बा स्टुडेन्ट फरायफुनाय गथ'फ्रा दिनै मोनसे थांखि लानानै बा मोनसे लामा आन्दायनाय बायदि नुहुरनानै दिनै बिथांमोना मोनसे स्ट्रं खालामनो थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव दोलो नोगोरै दिनै जों जयनिं जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। गथिखे बिथांमोना दिनै गावसोरनो गोसो जानानैहाय गावसिनि फरायनायनि बेलायाव माबा मोनसे उननि समायावहाय जोंनि थाखाय माबा मोनसे मावथारगोन होननानै जोंनि बिपिएफ दोलोखौ फोथायनानै दिनै बेयाव फैदों। जेला आंबो बेखौनो खावलायो, जाय बिथांमोना दिनै फैबाय आरो बिथांमोननि फैनायखौ नुनानै आरो गोबां मानसिफ्रा दिनै जोंजों जगाजग लागोन बा जोंनि बिपिएफ दोलोआव जगाजग लागोन होननानै आं बेखौनो आसा खालामबावदों। दिनै नंगौ, बेल' नङा, स्टुडेन्टल' नङा, गोबां बिदिनो माखासे इन्डिकेटफोर आरो बिदिनो माखासे रायजो राजा, बिदिनो गोबां इयुथ्सफोर दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ जों नुबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै आंबो बुंनो हायो, दिनै आंबो सासे लाइमोन। दिनै आंबो गोसो जायोब्ला गोदान माबा मोनसे थाखानाय सरखाराव दिनै आंबो थांनो हायोमोन। दिनै आं मानि थाखाय थाङाखै, बिनि रहस्यखौथ' आं सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो दंखायो। आरो जोंहा मोनसे उद्देश्य दङ, नैबे एप्रिल मासाव जोंहा मोनसे एमपि इलेकसन, जि बुस्थुआ जोंनि थाखाय बिराद मोनसे एमपिनि जि खामानि मावनाय, जोंनि बिटिसिनि माखासे डिमान्ड खालामनो जि जोङो लिडार फसंहरगोन, फाथायहरगोन, बे लिडारखौ जोंहा फसंनायनि बा दैथायहरनाय जोंहा मोनथाय दं, मा माने थांखि दङ। बे थांखिखौ लानानैनो जोङो नै जोङो बे एप्रिलाव जि इलेकसन, एमपि इलेकसन जागोन, बे एमपि इलेकसनाव जोङो खामानिखौ मावनो जोङो थाग थियारि जागासिनो दङ। आरो बेयावल' जोंल' नङा, जोंनि माखासे गोबां रायजो राजा, लाइमोन जोहोलाव सेंग्राफ्राबो दिनै ओंखारबोनायखौ जों नुबाय थादों। आरो दिनै जोंनि माखासे खामानि मावनाया दिनै जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि गासैयावबो जोङो बे खामानिखौ जों मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो जोंहा मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय एमपिआव जोङो जोंनि जि जाहोनो गोनां दैदेनगिरिखौ जोङो एमपिआव जोङो फाथायहरनांगौआ जोंनिनो दायथ' होननानै जों खामानि मावगासिनो दङ। आरो जोङो सानजानिफ्राय लानानै सोनाब जोबजासिम, साहानिफ्राय लानानै खोला जोबजासिम जोंनि माखासे बिपिएफ दोलोनि वार्कारफोर सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो गोख्रों भाबै जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो जों रावबो जिरायनानै थायाखै। आरो जेब्लासिम जोंनि बिटिसि आरो जोंनि एमपिखौ जों देरहाया, अब्लासिम जोङो जिरायनानै थाया होननानै जोङो मोनसे थांखि लानानै आरो खामानि मावनो लानानै दिनै जोङो बेवहाय दिनै ओंखारगासिनो दङ। आरो जाय बिनानावमोन बा फंबायमोन, बिथांमोना फैबाय, अरायसम जोङो बरायनानै लाबाय। आरो बिथांमोना दिनैनिफ्राय आरो दानिफ्राय बिथांमोना जोंनि बिपिएफ दोलोनि सासे मेम्बार्स हिसाबै बा बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि होननानैहाय जोङो बिथांमोना साननानै दिनै खामानि मावगोन होननानै अलरेडि बिथांमोना गावसोरनो बुंनानै लाबाय। आरो बिथांमोनखौ जोङो मावगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो बिनिनो लोगोफोर जुदि दंबावोब्ला फै, आंनो गासैखौबो इयुथ्सफोरखौ माबानो थाखाय फैजानो थाखाय आं लुबैयो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ। बेखौ बुंनानै आंनि बे गुसुं जि रायजो राजानि सिगाङाव फोरमायनाय जोंनि इयुथ्सफोरनि थ्रुयै, बेखौ आं बेयावनो बुंनानै दोनथ'बाय। आरो। दा जोंनि जाय मानसिफ्रा दिनै जयनिं जानो गोदान फैदों, बिथांमोननिफ्राय मानि थाखाय फैखो आरो मा थांखि दङ, मा खालामानि मावगोन, बेखौहाय बिथांमोना गावसोरनो फोरमायगोन। बेखौ रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायनो थाखाय बिथांनो आं होनाय जाबाय। आदसा, नोंसोरो लाइमोनफोर जानानै आरो इउथिं जानानै बिपिएफआव, सरखार गैयै बिपिएफ पार्टियाव मा उद्देश्य लानानै जयेन जाफैखो? गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरिफोरनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै जोंनि स्टुडेन्ट लोगोफोर आरो जों इयुथ्सफ्रा दिनै पिएफ सरखार गैयि होननानै जोंखौ कुइसन खालामबाय। बेयाव जों फैनायनि खार'नानो जोंहा गोबां सिन्था दं, गोबां जोंहा साननाय दं। इयुथ्सफोरखौ लानानै जेनाखि दिनै जोङो जोंनिनो सार जिसुया सुमफ्रामारि, दिनै बियो गोबां समाजनि खामानिखौ मावदों, इयुथ्सफोरखौ बियो दैदेनदों, गोबां स्पर्टस लाइनाव, गोबां मायाव जोंखौ इनकारेज खालामदों। जों बेखौ नुनानै जोङो आसा खालामदों जे जुदि जोंनो दिनै इयुथ्स जानानै जोङो फिउचारखौ जोङो सानाब्ला, इयुन जिबनखौ जोङो दानो सानाब्ला, उनाव जोंनि जिबना मा जागोन बा जोंनि फिसा फिसौफोरनि जिबना उनाव मा जाहैगोन? जुदि जों दानो इयुथ्स जानानै, इंलिसाव मोनसे बाथ्रा दं, "Youth is the backbone." इयुथानो दिनै सिनस्रि, जोंनो दिनै समाजनि सिनस्रिया जोंनो। जुदि जोंनो समाजनि सिनस्रि जानानै समाजनि बागै जुदि जोङो साननो रोङाब्ला, दा बे जोंनिनो गोरोन्थि जागोन। दा जोङो बिपिएफ सरखारखौ हामजानानै फैनायनि खार'ना बेनो जे जेनाखि सार जेसिया बिपिएफनि थाखाय मोजां मावगासिनो दङ, बिनि दारै जोङो दिनै बिपिएफ सरखारखौ मोजां मोननानै, जोङो दिनै हाग्रामा सारखौ मोजां मोननानै आरो खाम्फा सारखौ जोङो मोजां मोननानै दिनै बिपिएफ सरखाराव जों बेनि थाखायनो फैनाय जादों। आरो जोङो आसा खालामदों, निस्सय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय गोबां मोजां खामानिखौ मावलांगोन होननानै। आदसा, फैगौ एमपि लकसभायाव इयुथ्सनि जानानै नोंसोरो जे जोंनि बिपिएफनि जे केन्डिडेट जागोन, बेखौ देरहाहोनायनि थांखि लानानै हाबफैबाय जेला, नोंसोर जेरैब्लाबो खामानिखौ मावगोन। जों जे जोङो हाबफैबाय, जोङो बिपिएफजों दिनैनिफ्राय फुल टाइम जोङो सापर्ट जाबाय। 24x7 होननानै जों बुंनो हायो। फुल टाइम सापर्ट होनो थाखाय जोङो दिनै ओंखारबाय। दा ओंखारनायजों लोगोसे जों दिनै जयनिं जानानै बा आर'नाइ गाननानै जों न'आव दलद थाहैगोन, बे नङा। जोङो जेसेबांनाखि हायो जोंनि जाथि बंस', जोंनि दादा बाहाय बा जोंनि क्लासमेट, जोंनि रुम पार्टनार्स, जों बेफोरजों शेयार खालामगोन। बे बिपिएफ सरखारनि खामानि मावनायफोरखौ जोङो खोन्थागोन। निस्सय बिसोरनि मेगनाबो गेंगोन आरो बिसोरबो बुजिनो हागोन। थिग बेबायदिनो जोङो गेदेर खामानिखौ जों मावनो हायाब्लाबो जोंनि आखाइयाव जिनाखि दङ, जिखौ जोङो मावनो हायो, बेखौनो जों मावनानै फैगोन जेनाखि इलेकसन दङ, बेयाव जोङो फुल टाइम सापर्ट होनो थाखाय जोङो ओंखारनाय जागोन। आरो नोंसोरनि उनाव माखासे इयुथ्सफोर फैबावनांगौनि खोथा होनायफोर दं नामा? जोंनि इयुनाव गोबां इयुथ्सफोर फैनो होनायनि खोथा दङ। जोङो दा बावैनो जोङो बिसोरखौबो जोङो ज' खालामनानै जोङो सारनिसिम जोङो लाबोनाय जागोन।